नमस्कार खुलुमबाय आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। आसा खालामो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ आरो बिमा बिफानि खोथा बाथ्रा लानानै खामानि मावगासिनो दङ आरो बिमा बिफाखौ मदद खालामगासिनो दङ होननानै। दिनै आंनि टपिकआ जाहैबाय खारखांनायनि उनाव मा एक्सारसाइज खालामनांगौ। गोबां उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो आंनि लोगो नोंथांमोना आंखौ बुंहरगासिनो थायो, आदा जेम्स माबायदि फिजिकेल बानायगोन, जों फिजिकेलखौ माबायदि स्ट्रं बानायगोन बिब्दि बुङो आरो। नोंसोर दिनै खारो नंगौ बा नोंसोर साख्रिनि थाखाय नोंसोर खारो, प्रेक्टिस खालामगासिनो दङ, नाथाय नोंसोर मा खालामो, खारखांनायनि उनाव दलद थायो। बे खारनायल'जों जाया, खारखांनायनि उनावबो नोंसोर किसु गोबां प्रेक्टिस खालामनांगौ जायो आरो। बेफोरनि बागै आं एसे देखायगोन आरो मोनब्रै मोनबासो आं एक्सारसाइज देखायगोन खारखांनायनि उनाव मा मा प्रेक्टिस खालामबा जोंनि देहाया आरो स्ट्रं जाबावनो हायो। आं माने बेफोर एक्सारसाइजखौ खालामो आरो आङो जिम खालामाबाबो आं दा नोंसोरनो जा एक्सारसाइज देखायगोन आं बेखौ खालामो। बे एक्सारसाइजआ ओरैबायदि इम्परटेन्ट, नोंनि उदै सानाय बा खारबाय थानाय समाव उदै सायो बा बिखाया जोबोर खस्थ' मोनो, खारनो हाया, बिखाया माबा जानानै हां नांथा नांथा मोनो, अब्ला खारखांनायनि उनाव बेफोर एक्सारसाइजखौ खालामबा नों मा जागोन, नोंनि खारनाया मा जागोन, स्पिडा बारायबावगोन आरो 100%। आरो आं खारनायनि बागै टटेलि आं फोरोंनो रोंगौ। खारनायनि स्पिडखौ माबायदि खालामनांगौ, 1600 मिटारनि खारनायनि प्रेक्टिसा मा, आथिं साबा मा खालामनांगौ, 5 किल'मिटारनि प्रेक्टिसा मा, आं बेफोरनि बागै टटेलि जिथु मेन खारग्राथार दोङो ना, जेरै खेला गेलेग्रा खारग्रा दोङो ना, आंनियाव बिसोरनि आइडिया दं आरो आं बेखौ माने गोबां सोलोंना लाबाय। आं खारनायनि बागै माबायदि खारनांगौ, बेसेबां किल'मिटार प्रेक्टिस खालामनांगौ, 1600नि थाखाय नोंखौ बेसेबां स्पिड खालामनांगौ, बेनि आइडिया आंनो 100% दंजोबो। आं बे भिडिअखौ जेब्ला न'आव थांगोन नोंसोरनो आं फोरोंजोबगोन 1600 आरो 5 किल'मिटारनि। दा आं बेयाव हारसिङै हाया बे बुस्थुखौ फोरोंजोबनो, थेवब्लाबो आं दा मा देखायगोन, फिजिकेलखौ स्ट्रं खालामनायनि, देहाखौ स्ट्रं माबायदि स्ट्रं खालामनो हायो जों एक्सारसाइज खालामना, मा एक्सारसाइज खालामनांगौ देहाखौ स्ट्रं खालामनो थाखाय, बेनि सायाव आं एक्सारसाइज देखायगोन। नोंथांमोना बे एक्सारसाइजखौ नायबाय था। आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोना दाखालिबावै आं अनज्लायनायनि मोनसे भिडिअ होदोंमोन, बेयाव गोबां मानसिफोरानो कमेन्ट हरदों, आदा नोंनि बुंनाया सैथो, अनज्लायनायनि अनगा बे बुहुमाव देरसिन बुस्थु गैया आरो अनज्लायनायानो धोरोम होननानै। आं गोबां खुसि मोनदों नोंथांमोननि कमेन्टखौ नुनानै, आरो आं हाजासे मानसिनाव आङो थेंक इउ हरदों। रावखौबो आं लाब रियेक्टल' होनानै दोनाखै, मानो होनब्ला एसेबां खस्थ' खालामनानै नोंसोर कमेन्ट हरदों। आंनिबो फार्स्ट माबा जायो आरो ना, फार्स्ट बान्थाहे कमेन्ट हरफिननो बा रिप्लाय होनो। बेफोरबायदिनो हाजासे आंनि भिडिअ कमेन्ट हर, आंबो नोंसोरनो कमेन्ट रिप्लाय हरगोन। बेफोरबायदिनो जों अनज्लायनानै सोलिगोन। आरो आं हानायमानि नोंथांमोननो जेसेबां हायो फिजिकेलनि बागै आं नोंसोरनो देखायगोन। दिनैनि दिनाव मास्ट बि फिजिकेलखौ स्ट्रं लाखिनांगौ गासैबो, सिख्लायानो जा सेंग्रायानो जा। अब्ला आङो दा नोंसोरनो देखायनोसै आं मा एक्सारसाइज खालामनांगौ। आरो खारखांनायनि उनाव नोंथांमोना नायदो, नोंथांमोननि थाखाय आङो हायावनो देखायनोसै। मोनसे एक्सारसाइज थायो, आं फार्स्टआवनो देखायनि हा, माने खारखांनायनि उनाव नोंसोर खारोना, खारखांनायनि उनाव मोनसे एक्सारसाइज थायो। बे एक्सारसाइजआ मा, 5 मिटार सेटेल होनना बुङो। 5 मिटार जानांगौ आरो गोजाना 5 मिटार गोजान। बेखौ माने 1 मिनिटआव 20 बार थांलाय फैलाय खालामनांगौ, 20 बार। गासैबो आंनि लोगो आंनिया गेमबोला, गासैबो आंनि लोगो सोरबा सिख्लायानो जा सेंग्रायानो जा, नोंसोर न'आवबो खालामनो हागौ। बेखौ लामायाव खारबाय, लामायाव खारनानै फैबाय नोङो, लामायाव फिल्डआव थांलायनो हाला जिबा, न' सिङावबो रुम सिङावबो खालामनो हायो आरो। 5 मिटार सेटेल, जेनेबा 5 मिटार ना, बारा गोजान नङा हा, 5 मिटारल', 1 2 3 4। खारखांनायनि उनाव माने 5 मिटार सेटेलखौ 1 मिनिटआव 20 बार खालामनांगौ। माने थांनानै फैबासो खेबसे काउन्ट जायो, थांनानै मोनफैबासो खेबसे। नों 1 मिनिटआव सहसाव 20 बार हाया, आं लिरना होनो हायो। 1 मिनिटआव 20 बार सोर हायो, बिराट कहलि, महेन्द्र सिं धोनि मोना, बे स्पर्ट्समेनफोरा हायो आरो। बेफोरबायदि बिसोर हायो, माने सासे स्पर्ट्समेना हायो आरो 1 मिनिटआव 20 बार। अब्ला दिनैनि दिनाव जायफोरा खारनायाव दुरबल जानानै दङ, आर्मि खारनो बा सिआरपिएफ खारनो, एसएसबि खारनायाव दुरबल जाना दङ, नोंसोर फिल्डखौ फाखोब्रै खारखांनायनि उनाव फिजिकेल एक्सारसाइज खालाम। मा खालामनांगौ आं देखायगासिनो। अब्ला नायलांबाय थादो, 5 मिटार सेटेल आं देखायग्रोनोसै। 5 मिटार सेटेला मा, थांलाय फैलाय हा, बेफोरबायदि 1 माने थांनानै फैबासो 1। बेखौ नोङो सोरबा सिख्लाफोराबो बानायनो हायो। नोंसोरो 8 मिनिटनि थाखायल' 20 बार खालामनो खान्थि, नों बेसेबां मेङो। नोङो फिल्डखौ फाखोब्बा नोङो 5 राउन्ड मारिनायावबो नोङो एसेबां मेंनाय नङा, बेयाव जेसेबां मेंगोन आं होनखायो आरो। आं जास्ट नोंसोरनो देखायदोल', आंबो खालामो, बेखौ खालामबाय थायो, आं बिराद मोजां मोनो खालामनानै। 1
2 3 4 माने बेफोरबायदि 20 बार खालामनो नाजा सानसेयाव सानफ्रोमबो खेबसे सोरबा सिख्लायानो जा सेंग्रायानो जा न'आव थानानैबो नों देहाखौ फिट खालामबा बे मोनसे जाबाय ओके नैबे 5 मिटार स्टेल wait दा आङो मा खालामबावो आङो हलबार होयो गावनि फिजिकेलनि थाखाय बे उदैनि थाखाय माने जोबोर सोरनियाबा उदै सायो मा सायो नङा अब्लानिया आं खमसे खम माबायदि जों गासैबो बेफोरबायदि बारो आरो हा आं बेक रल पेन्ट्रल मारियो आरो हा गावनि फिजिकेलखौ लानो थाखाय खारखांनायनि उनाव ओय खेब्रेयावनो खर' गिदिंदो मानो होनब्ला बेफोर एक्सारसाइसखौ खालामथारनांगौ नोंनि देहाया गोबां स्ट्रं जागोन आरो मास्ट बि मोननैखौ थिबाय आं रल बारबाय थानांगौ आरो ना गोबां माबा जायो स्ट्रं जायो मानसिया खर' गिदिंगायो बेयाव खर' गिदिङो आं बारबावनो लुबैदों दिनै नोंसोरनि थाखाय उन्दुजोब्बाय आं हायाव जेबो नङा आरो मोननै थांबाय बेफोरखौ खमसे खम बेफोरबायदि एक्सारसाइज 45 मिनिट बा 40 मिनिटनि एक्सारसाइज खालामनांगौ ना नोंनि खारनायाव अट'मेटिक स्पिड जागोन आरो आं फंसे बाथ्रा बुंनि दिनै जोंनि गेजेराव गोबां मानसिफोरनियाव बा सिख्लाफोरनियाव बा सेंग्राफोरनियाव पाथर जायो किडनिकआव पाथर उदैयाव पाथर मानि थाखाय जायो दै लोङा नों सासे मानसिया सानसेयाव 5 and 6 लिटार दै लोंनांगौ 6 लिटार 5 लिटार सिख्लायानो जा सेंग्रायानो जा आरो फंबाय बिनानावमोन जायफोर खेला गेलेग्रा जायफोर खारग्रा 5 and 6 किल'मिटार 5 and 6 लिटार दै लोङोब्ला नोंनि देहाया मा जायो स्पिड जायो दैयासो नोंखौ दैयावसो नों इनार्जि मोनो जानायनिसो नों दैयाव बांसिन इनार्जि मोनगोन अब्लानिया नों मा जागोन नोंनि खारनाया स्पिड जागोन नों दै लोङाब्ला गोबां माबा जागोन आरो प्रब्लेम जागोन देहायाव पाथर सिख्लाफोरा दै लोङा सानसेयाव गिलास 4 गिलास बा दै लोंबा नोंनि देहायाव जाया 5 and 6 लिटार आं बेनि बागै नोंसोरनो मोनसे मोजां भिडिअ बानायना खिन्थिगोन दैनि बागै मोनसे जोंनियाव मोनसे टिम थायो आंखौ होनथोब्ला सानसेयाव बेसेबां दै लोङो इसिनो दौना होयो आं बेनि बागै देखायगोन नोंसोरनो दै लों उदैयाव पाथर जानाय मा जानाय सिख्लाफोर आं नोंसोरखौ बुङो आरो हा नोंसोर बेफोरबायदि एक्सारसाइज खालामनानै दै लोङाबा बेमार जागोन होनखायो आं पार डे 6 लिटार दै ओमफ्राय पुसआप मारियो हा पुसआपथ' मास्ट बि मारिनांगौ बिखानि थाखाय खारनायनि थाखाय आरो ना पुसआपआ बहुतटा सिस्टेम दङ नों बेफोरबायदि एक्सारसाइज खालामबाय थायोब्ला ना नों मालाबाबो खारनो हायि जाया आरो पुसआप आं मोनथाम मोनथिबाय 5 मिटार सेटेल खल बारनाय पुसआप आरो आं दा जाम्प पुसआप बाव माने जाम्प पुसआप मारिबाय थाबा नोंनि माने जोंनो खारनो थाखाय माने उदै आरो बिखाया बिराद स्ट्रं जानांगौ आथिङावल' स्ट्रं जाबा जाया बेफोरबायदि नोङो 30 and 35-40 मिनिटनि एक्सारसाइज खालामगोन ना नों खारनो हायो मालाबाबो जाया आं लिरना होनो हायो आरो आं न'आव थांगासिनो दङ सोरबाफोर खारनायनि प्रेक्टिस नांगौब्ला आंखौ जेरावबो लेंहर सानजाहा लेंहर सोनाबहा लेंहर जमा नांनानै आं नोंसोरनो A to Z आथिं सानायनिफ्राय मा खालामनांगौ टटेलि आं नोंसोरखौ सानसेयावनो नोंसोरखौ बुजायजोबना फैगोन आरो पुसआप जाबाय बेनिफ्राय माने आं गावनि देहानि फिजिकेलखौ स्ट्रं लाखिनो थाखाय बिब्दि एक्सारसाइज खालामो आरो ओमफ्राय सिटआप मास्ट बि भाई सिटआप मारिथारनांगोन एक्सारसाइज खारखांनानै सानफ्रोमबो उदैनि मारिथारनांगोन आलादा उदैनिफोराबो बे आलादा आङो नन स्टप 20 बार माबा हायो 20 मिनिट हायो
आलादा आलादा आंजों रावबो हाफाया आंनि लोगोफोरा फुटबल गेलेग्रा गथ'फोराबो हाफाया आंजों फिल्डआव थांबा नन स्टप 20 बारखौ हागोन आं ओरै 20 टाइम माबा 20 मिनिट 15 मिनिट आं मास्ट बि जों गथ'फोर खेला गेलेग्राफोरा मिथिगो रावबो हाया आंजों उदैनि माबायाव फंबाय बिनानावमोन आं बेखौनो बुङो जायफोरा माने साख्रि नागिरनानै खारो बे एक्सारसाइसखौ खारखांनायनि उनाव फल' खालाम 100% नोंसोर खारनानै जागोन आङो सानफ्रोमबो नोंसोरनि मोजांनि थाखायसो सानो नोंसोर आंखौ जियानो साना आं बुंखायो आरो Ôi yeah. नांहांदो दासो ओइ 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 फंबाय बिनानावमोन आङो खारखांनायनि उनाव मा एक्सारसाइज खालामनांगौ मोनथाम मोनब्रैसो देखायबाय फल' खालाम खारनाया स्पिड जागोन आरो दैखौ बुरजा लोंनो सोलों आदद खालाम दै बुरजा लोंनाय जोंनि मानसिया दै लोंथारा जोंनियाव जर जबस्ति दै दौवो होनबाय 10 लिटार गाहामखौ दौवो सानसेयाव जर जबस्ति माने माबा टाइमाव आरो आं बेखौ बुंथ'ला आं नोंसोरनो उनाव भिडिअनि गेजेरजों नङा खुगाजों खुगा बुजायना होगोन नोंथांमोना बे एक्सारसाइसखौ फल' खालाम आरो आंनि बे एक्सारसाइसखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर आं बेफोरबायदिनो नोंथांमोननो जेसेबां हायो एसेबां बुजायनो नाजागोन आरो फोरोंनो नाजागोन जेब्ला सम मोनो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द